रङिया बड' मीडियम हायर सेकेन्डारि स्कुलनि आखान्थि गाहाय फोरोंगिरि कगेन बर'आ फोरोंगिरिनिफ्राय आजिरा मोनबाय। आजिरा मोननाय फोरोंगिरि कगेन बर'नि नखराव मोगथाङारि सुबुं कगेन्द्र बर' मुंनि बराय बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों। रङियानि गुरुकोसी पश्चिम सितारायाव आजिरा मोननाय फोरोंगिरि कगेन बर'खौ रङिया बड' मीडियम हायर सेकेन्डारि स्कुलाव बिदाय होनाय फोरबो खुंदों। लोगोसे बिदाय फोरबो जोबनाय लोगो लोगो कगेन बर'नि खान्थियारि बिदाय फोरबोजों लोब्बा लानानै आजिरा मोननाय फोरोंगिरि कगेन बर'नि नखराव बराय बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला कगेन बर'आ 1991 मायथाइनि 19 नभेम्बर खालारनिफ्राय रङियानि गुरुकोसी पश्चिम सितारायाव थानाय रङिया बड' मीडियम हायर सेकेन्डारि स्कुलाव आयदा फोरोंगिरि महरै गावनि बिबानखौ रुजुनजेनो। फोरोंगिरि बिबान लाजेननानै खामानि मावनायनिफ्राय आजिरा मोनजासिमाव 33 बोसोर 11 सान आगान होनायनि उनाव दिनै फरायसालिनिफ्राय कगेन बर'खौ बिदाय होनाय फोरबो खुङो। मोगथाङारि सुबुं कगेन्द्र बर' बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बर' थुनलाइयारि आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ। लोगोसे बाहागो लाबावदों BKWSAनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', समाज सिबियारि धनी चन्द्र बर', रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन बर', लेङाइ आफादगिरि मुकुट प्रसाद बर', बर' थुनलाइयारि आफादनि बोसोनगिरि लक्कीधर बर', ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनहा बाहागो लायो। जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोंहा बे पश्चिम सितारा गामिनि मानव गेदेर सासे फोरोंगिरि गाहाम फोरोंगिरि कगेन्द्र बर'आ बिथाङा आजिरा मोननाय लोगो लोगो फोरोंगिरि हिसाबै आजिरा मोननाय लोगो लोगो बिथांनि जिथुनाखि जिउ सानस्रि बेनि सायाव नोजोर होनानै बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलनि जायफोरनिखि अनसायगिरिफोर दङ न'खरनि गासिबो माने जाथि खुरमा लोगो नांनानै मोनसे गोसोखां बिसम्बि बेयाव सेबखांदों आरो बेवहाय आं आसा लाखिदों आरो नुनायाव जों नुनो मोनदों जे कगेन्द्र बर'नि जिथु जिउ सानस्रि बे गासैबो बेरखांजोबदों। न'खरनि मानसिफ्राबो माखासे खोथाखौ बेवहाय लिरदों आरो समाजनि जायफोरनिखि बिथांजों लोब्बा दंमोन बिथांमोनहाबो मोजाङैनो गुवारै बिथांनि जिउ खौरां बिथांनि थांखि जिउ सानस्रिनि सोमोन्दै लिरदों। आरो आं सानो जे सासे मानसिया बबेबा मोनसे अफिस बा बबेबा मोनसे फरायसालिनिफ्राय आजिरा मोननायाव बेबायदि सासे मानसिखौ माने आजिरा मोननाय मानसिखौ बेबायदि सन्मान होनाय बिदि मान होनाया जोंनि समाजाव खुब खम आरो बेबायदि माने माबाखौ जों नुनो मोनाखैमोन। खिन्थु कगेन्द्र बर'नि बे बेलायाव आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेवहाय गोबां माने अनसायगिरि रायजो राजा फरायसा फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदों। बेयो मोनसे इयुन जोलैनि थाखाय मोनसे बियो बिराद मोनसे मेसेज गुड मेसेज जागोन। बियो सासे मानसिया मोजां समाजनि मोजां खामानि मावोबा माने राव थुनलाइ हारिमुनि माने सायाव खामानि मावोबा माने गमामायै सन्मानखौ मोनमारो आरो बे सन्मानखौ गोजोर होनो थाखाय बे सन्मानखौ माने लाखिनो थाखाय जोङो बयबो माने साननो गोनां दङ। दिनै दानि ग्लबेलाइज मुगायाव इनफरमेशन टेक्न'लजियाव मानसिया मेकानिज्म बायदि जाबाय। मानसिफ्रा माने दोरोथाय मुगाजों खारदों आरो गोबां माने सेल्फ सेन्टार जायखौ होननानै बुंदों व्यक्ति केन्द्रिक बेबायदि जादों। बेबायदि जाहाथे जानो नाङा। जोङो अनलायनायनि गेजेरजों जोङो सन्मान होलायनायनि गेजेरजों जोङो जेरेखम कगेन्द्र बर'खौ दिनै गावनि न'आवनो बरायबाय आरो बिथाङाबो जा हागौ रायजो राजाफोरखौ जाहोदों लोंहोदों अनसायदों बेबायदि जानांगौ। आरो इयुनाव आङो माने बे रोखोम जोङो माखासे राहा लायोबा
जों हयथ' समाजाव गोग्गो सासे मानसि हिसाबै माने थांनानै थागोन होननानै आं सानो